खुलुमबाय दिनै 29 मार्च 2024 शुक्रबार मणिपुराव केसिपिएन आफादनि साब्रै सोद्रोमाफोरा सिलाइ आरो सिलाइ गुलिफोरनि केसआव आखाइ थानायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों आरो बिसोरनिफ्राय गोबां पिस्तल, गंब्रै मबाइल फन आरो गारिबो बोखांनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय वाहिमबां मातय सिं 32 बोसोर बैसोनि, सरेन सांबाम बंसा 47 बोसोर बैसोनि, जय नन्द सिं 49 बोसोर बैसोनि आरो एके सन्जय 34 बोसोर बैसोनि। महाराष्ट्र रायजोनि नागपुर सिटीनि सिङाव थानाय आरो नागपुर सिटीनिफ्राय 30 किल'मिटार गोजानाव गंसे नखराव फनखौ लाउड स्पिकाराव होनायनि जाहोनाव बिफा आरो फिसाज्लानि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव बिफाया गावनि फिसाज्लाखौ स्टिलनि गनजों गाग्लोबनानै बुथारदों। बिफा आरो फिसाज्लाया सानैबो जौ लोंनानै फेनानै दंमोन। बुथारजानाय फिसाज्लानि मुङा जाबाय सुरज 28 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा बिफानि मुङा जाबाय रामराव कागडे। उनाव बिफाया पुलिसजों हमजादों। भटार्स पार्टी इन्टारनेशनेल हानजाया राज खालामगोन। जेब्ला भटार पार्टी इन्टारनेशनेल हानजाया राज खालामगोन अब्लासो भारतआव उन्नति जागोन। इउरप हादोरफोरनि बायदि डेभेलप जागोन होननानै पिपिआइनिफ्राय रोखायै बुंदों। बेखौबो बोनानै लाङो। सोरबा इडुकेटेड बिराद ब्रिलियेन्ट बेखौ बिथांमोनहा बोनानै लाङो। दा जोंनाव बे जोंनि भटार पार्टी इन्टारनेशनेलाव माखासे स्टाडि खालामनानै फैनो समाय दङ आरो फैगोनबो। बोथोरा थोनो जोमैया दाखियोब्ला अखाया हागोन, अखाया हायोब्ला बानाया जागोन। बे ध्रुब सत्य आरो फैगासिनो दं आरो फैगोन। नेक्स्टआव फैगोन आरो भटार पार्टी इन्टारनेशनेला राज खालामगोन भारतआव। ओइ दिननिफ्रायसो बुंगोन जे भारतआ मोनसे उन्नयन देश, उन्नति देश। दाथ' माने उन्नयननिफ्राय उन्नयनशीलनिफ्राय दा उन्नतियाव जानो थांगासिनो दं आरो प्रत्येकटा भटारनो 8,435 थाखा करि भटारशिप होनो हायोब्ला हमनानै लादो भारतआ उन्नति देश जाबाय आरो आमेरिकाफोर बादि इउरप कान्ट्रिफोर बादि जाबाय आरो। दा जोङो इउरप कान्ट्रिजों फेर मारिनो थांनायाव मोनसे भाषा फैबावदों, बेहाय राव फैबावदों। बे रावा जादों जोंहा इन्टारनेशनेल माने कान्ट्रि जानांगौ। दा इन्टारनेशनेल कान्ट्रिया जोङो 14टा देश लानानै जोंहा इन्टारनेशनेल जानांगौ आरोखि। बे बेखौनो अखण्ड भारत जात्रा होननानै जोङो दाख्लैबो मोनसे समाव आगान सुरखांबाय। अखण्ड भारत जात्रा होननाया बेनो जोंनो बटन सरकार नांगौ होननानै जों हब्रागासिनो दं आरो बे जाखागोनबो। आरो थांनाय नैबे माबायाव जोंहा मा होनो नेपालावबो बे मिटिङा जाखांखाबाय। सिगनेटरिफ्रा 12टा देशनि मानसिफ्रा सिगनेचार होखाबाय। बे देशआ काठमान्डुआव जाखांबाय। दा मोननैल' देशै पाकिस्तान आरो चाइना। बे मोननैया होबानोथ' फैनायनि लामायाव फैगासिनो दं। जिहेतु जोंनि पलिसि डाइरेक्टरनि मेकिंआवनो जागासिनो दं आरो बरिया भाबै जोङो सान्थिया बावला फैनोसै आरो मथथे सान्थिया बारा गोबाव गैला आरो फैथारनोसै आरो असान्थिया थानाय नङा आरो। बुंनो हागोन जे मोनसे बुरुन्जि जाबाय बियो। भटार पार्टिया मोनसे इतिहास खालामबाय होननानै बुंगोन आरो बे सैथो इतिहासखौ जोंनो खालामगोन आरो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।